वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोरोन्थि। बेयो मोनसे सर्ट मुभि। लोगोफोर, सोरबाफोर नैबे भिडिअखौ नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं बे भिडिअखौ आपडेट खालामनानै होफिनबाय। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना नायबायब्लाबो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला लोगोफोर, बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रिति, अनसुमै, प्रिया, सोमखोर, प्रभा। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि आरो डाइरेक्टेडआनो जादों फैलाव बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे भिडिअखौ नायहैनो हागोन। नोंथांमोना बिथांमोननि JNF फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि केमेरा आरो एडिटरानो जादों जयन्त बसुमतारी। नोंथांमोना बिथांमोननि नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो।